मोनसे भिडिअ लाबाय रायजोफोर नायलायदो बुरैया मा अर्डार होखुमाना दोनदोंमोन बेबिनि फैनो गोनां बेबिनि थाखाय मोनसे अर्डार होखाबाय आरोखि नै नायदो नोंथांमोना बुरैया खुलिबाय स्टिल आरो प्लास्टिकजों बेबायदिनो आरो मिक्स दं मा बेसाद आं जइन खालामनानै नोंथांमोननो खोन्थागासिनो नायलांबाय थाबानो जाबाय गिबियाव माने बिराद आन्दायदोंमोन आरो माबोरै जइन खालामगोन होननानै ओमफ्राय आङो बैयाव फैफानाय लेखायाव दंखायो नालाय बोरै जइन खालामनांगौ बेखौ नायनानै आङो लासै मोनसे जइन खालामगासिनो आरोखि खिथाबाव माने रोखा पार्ट 1 पार्ट 2 माने बेबायदि लिरनाय दंखायो नालाय मोनसे उनाव मोनसे बिदि जइन खालामनांगौ होननानै बेखौनो नायनानै आङो जइन खालामगासिनो आरो फार्स्टआव आन्दायदोंमोन नै बेखौ मोनसे फार्स्टनि बे थालानि थाखाय बेखौ जइन खालामनांगौ आरो माने जाबखोनै जायो नालाय बे जाबखोसेखौ आङो खालामखांबाय ओमफ्राय नायफिनलायबाय लेखायाव मिथिया नालाय बेखौ उल्थां फाल्थां लगायफ्लांनो नागिरो बेखायनो खिथाबाव नायनानैसो मोजाङै लगायफिनबाय आरो आङो ओमफ्रायसो रोङो नालाय सिगाङावथ' खालामफेरखायाखैमोन नालाय फार्स्ट टाइम बेखौ बिहरनाया बेखायनो आन्दायनो नागिरो आरो सिदा मोजां जागोन ना जायाखै नायबाय एसे नारसोनांगौ होमबाना गोब बुस्थुआबो बेबायदि लरग' थरग' नङा रायजोफोर मोजाङानो सोरनोबा नांगौबा लाजागोन जि फिसा लामनो थाखाय बा फोराननो थाखाय न' सिङाव बिराद मोजां आरो नै जाबखोनै सिङाव मोनसे सायाव मोनसे बेबायदि थायो आरो बेखौ नाट दंखायो बे नाटजों मोजां मारिनांगौ आरो मोजां गोरा मारिबा गोरायैनो थाबाय ओमफ्राय बेखौ ओरै खेंख्रा सिद्दाबो दोनजायो गोसो नोंनि बेखायनो आङो नाटखौ मारिबाय माने नाटखौ मारिबा एसे गोरायै थायो नालाय ओमफ्राय नैबे साइडआव गां होनाया जाहैबाय हेंगारनि बेयाव हेंगार ओरै आलाय जायो आरो बिराद मोजां बुस्थुआलाय फारनैथिंबो हेंगार ओमफ्राय जायगा खमबा ओरै फदमनाबो दोनजायो बेखौ नोंनि सुबिदा आं नारनायनानै नायबाय आरोखि साखा गोनांलाय नालाय नै बुरिया डेम' खोन्थानोसैयानो रायजोफोर नोंथांमोननो खोन्थानायबाय नै डेम' माबायदि नुखो मोजां नंगौना नङा सोरनोबा नांगौबा बुंहर कमेन्टआव आङो लिंकखौ हरलायगोन रायजोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन रायजोफोर।